गामिनि आफादगिरि लोगोसे सनासरी कलनी गामिनि नुजाफैनो हानाय नोंथांमोन बोसोन बिबुंथिया बाथौ धोरोमा जोनोम जाखानायनिफ्रायनो सोलिबोबाय थादों आरो बे मोनसे खान्थिखौ सालायनाया मोजां मोनसे दावगानायनि लामायाव बाथौ धोरोमा दङ दिनै दा आं बेयाव बोसोन बिबुंथिखौ बारा बांसिन लावदेरनोबो साना गुलाबो खालामनो साना आं जास्ट एकदम गुदिखौसो बुंगोन माने जास्ट प्राइमारि माने सानफ्रोमबो मानिना सोलिनांगोन आरो बेनो जाबाय माने सिखोन साखोन जायखौ इंलिसाव एसे डिसिप्लिन होनना बुङो साखोन सिखोन बिनिफ्राय गावहा मोनसे साननो हानाय गोहो थानांगोन बे जिनिसानो जाबाय आं सोर होनाय लोगो लोगो बे बुस्थुआ फायजोबगोन बेनिखाय आं सोर होनानै बेखौ सोंथिसो आं बिबुंथिनि गेजेराव होनो नागिरदों बेखौ गाव गावनि मेलेमजों गाव गाव बिखाजों साननानै बिनि सानफ्रुथि एबा बिनि गाहाय तत्व जेरै नोंथांमोना नुदों दिनै बाथौनि नेरसोन सिजौ बिफांखौ गायनाय जाबाय बेयाव सिजौ बिफाङावनो बायदिसिना गोबां माखासे माबा माने हाबसोना दङ बेफोराव जों आं थांनो नागिरा बेनिफ्राय दाउथु बिखा बेबो बहुत गोमोरथि दङ बिनि सायावबो 1 घन्टानि सायाव नांगोन बेखौबो आं बुंनो थाङा थुलमुलै बाथौआ जे जोंनि धोरोमनि सासे इसोर दहै एसे आफादगिरिया गुरुन्थि दासान माने बाथौआ मुदाय नङा दै आं निमाहा बिगोन रायजोफोर मानोना बाथौआ जाबाय सुप्रिम पावार इंलिसाव बुङो जायहा गोहो जायखौ जगतगुरु परमेश्वर होनना बुङो सिरिब्राय सिरिबुरै बुङो बेखौ जों मुदाय होनना बुंनो हाया बेखौ आं निमाहा बिगोन आरो बेनिफ्राय बे नखरा दिनैनिफ्राय बाथौ फैबाय जेला बिसोरनि गासैबो नखरा बेखौ मोजां मानिनांगोन हाबनाय ओंखारलाय जानाय लोंनाय सब समावनो आफा बोराइ बाथौखौ सोंग्रोनांगोन मेलेमाव बिखायाव बिनिफ्राय मोखाङाव खुगायाव खोमायाव आफा बोराइ बाथौनि बोसोनखौ जायखौ जों बर' रिंखांनाय बुङो स्मरण बे बुस्थुआ माने आंनि जितु मोन्दांथि बे जानांगोन आरो मानोना दिनै आं बे नखराव बाथौ होबाय होनायनि आन्दोआव बाथौआरि जाबायना जाया आं बेखौ मिथिया मानोना बे मिन्थिनो हानाय गोहो एबा गियाना बे बिगुमानि न'आवसो दङ बिगुमानि गासैबो सुबुंनि मेलेमावसो दङ बिखावसो दङ बिसोर जानो हाबायना दिनैनिफ्राय बाथौआरि एबा बाथौ आफा बोराइ बाथौनि सिबियारि जानो हाबायना बे खोथाखौ जों रायजोफोरा एबा आं बुंनो हाया बेयो गाव गावनि साननाय हनायनि गेजेरजों बिनि जितुनेखि मुं बे आं सासे मानसिब्ला आंनियाव मा दं जायखौ जोंनि बाथौआरि माने जायहा साननो हानाय एबा मोजां बुद्धिजीबिया बोसोननि गेजेराव बुंनाय दङ बे आफा बोराइ बाथौनि जि फेरलाबसे गोहो बे गोहोआ बयबो सुबुंनि बिखायाव सन्देरना दङ एबा हाबसना दङ जों बेनि बागै नायहारनायनि गेजेरजों आं बेखौ गुसुङैनो थांनोसै आरो माने आं बेखौसो बुंनो नागिरगोन बे नखराव जाय गोदान मानसि फैगोन एबा जायफोर दङ बिथांमोना आफा बोराइ बाथौखौ फुंनिफ्राय मोनाबिलिहालागै एबा हरहालागै बिनि साननाय हनाय जा 20 मिनिट ओंखाम जानाय समाव बेनिफ्राय बाहेराव थांनाय समाव हे आफा इसोर बोराइ बाथौ खुलुमनो नांगोन फिजिकेलि एबा शरीरजों एबा मोदोमजों खुलुमनो हायाबाबो नखरनिफ्राय आगदा आथिङा ओंखारनाय लोगो लोगो बे साननाय आरो स्मरण शक्ति जायखौ गोसोखां होननानै बुङो बेखौ बिथाङा लानांगोन जे आफा बोराइ बाथौ आं दिनै मोनसे खामानियाव ओंखारदों बेयो जाहाथे नोंथाङा मोजां खालामना लाबोनो हानाय गोहो लाबोनो आरो बोर सास्रि होननानै बेफोरबायदि माखासे जिनिसखौ लानानैनो दिनैनिफ्राय बिथांमोना बाथौआरि जाबाय होनना जों मोनथिदों आरो रायजोफोरा साखि दङ आरो बे बाथौनि जा एसे सुंद' बिबुंथि आरो बेखौ आं फोलावनो थांनायाव मा दङ बेफोरखौ सब गियानावनो दं हायो बेखौ प्रत्येक मंगलबाराव साफा सुथर खालामनानै दुगैनायनि उनाव मोजाङै आलारि बाथि एक्चुअली आं बायदिबाथ' हप्तायावबो होनांगौ आं बेखौसो बुङो आरो आं बेखौ सेस्था खालामो आरो गावबो बेनो आसल जिनिस माने जा आफा बोराइ बाथौनि नेरसोन सिजौखौ गायबाय जेला
दिनैनिफ्राय बिथांमोना बे सिजुखौ माने मोजाङै फोथांना लाखिनायनि जिम्मेदारि दायित्व बे जाबाय आरो बुंबाय थाबा ओंखारलांगोन दा आं बुंला आरो आं बेखौनो हास्थायो बिथांमोननि नखरखौ बोराइ बाथौआ जाहाथे मोजां मोजां दैदेनलायनि लामायाव लांथो आरो मोजां मेगनजों नायथो बिसोरा जा गोसोआव साननाय हनाय बेफोर गासैबो साफुंथों मोगथां महर मोनथों बेखौनो बुंनानै दिनैनि जा बाथौ गायसननाय एबा सिजु गायनाय बाथौ धोरोमनि जा नेरसोन आरो रायजोफोर दङ आंनि जिथुनिखि बोसोन बिबुंथि आं दिनैनि बे बेलायाव बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आफा बोराइ बाथौ आरो रायजोफोरनि खाथियाव निमाहा बिना आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो खालामनाय जाबाय। जय आफा बोराइ बाथौ।